खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 24 मार्च 2026 मायथाइ एबा 9 सैत्र दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फोथायनानै लानाय थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव सानथांखि लानाय खामानिफोरा जाफुंसार जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया सरासनस्रायै समानथि थागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन। सानजौफुनि उनाव मोजां खौरां मोननो हागौ। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननाया सिगांथिं आवगायगोन। गोसोआ खुसि थागोन। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोनाबिलियाव गोजोनथाव फिथाइ मोनगोन। गोसोआरि दिदोमथि लाखिनाय जागोन। साना दावगानायाव मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 32 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों नाजानाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि दिदोमथिया बाखनायथाव मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननाय मोनगोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया समानथि थागोन। मोनसे गोदान बेसाद आरजिनायनि जाथावना दं। लोगोफोरजों गोजोनथाव रायज्लायनाय जागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जानो हागौ। सानजौफुनि उनाव मोजां नेरसोन नुजागोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ सिरि थागोन। गोसोआरि रोखाथिया थाबाय थागोन। मोनाबिलियाव गोजोनथाव जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। मिथुन राशि। दिनै गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। फोनांजाब रोंग'थिनि गेजेरजों खामानिफोराव दावगानाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि फिसा-फिसौ खाबुफोर ओंखारनो हागौ। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरजों थुलुंगाखांनाय सावरायगोन। सोरजिलु सानस्रिया बांगोन। सानजौफुनि उनाव गोदान जाथावनाफोरा ओंखारगोन। दावबायनायनि खाबु दं। फरायसाफोरा जर'खा मुलाम्फा मोनगोन। गोसोआ गोरों मोनदांगोन। गोदान दिथाया रोखा जागोन। गोसोआ मोनाबिलिसिम थागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 41 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें आकाहि गाब। कर्क राशि। दिनै नखरजों मोनसे गोख्रों सोमोन्दो थागोन। न'जों सोमोन्दो थानाय बिथांखिफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि हालोदा लासै-लासै जौगागोन। खामानि थिलियाव धैर्य लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। बैसोगोराफोरनि सुबुरुनआ बाहायजाथाव जागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव फोथायनाया बांगोन। मोनदांथिफोरा समानथि थागोन। सानजौफुनि उनाव रिलिफ मोनगोन। आद्रा थानाय खामानिया सिगांथिं थांगोन। गोसोआ सिरि थागोन। मोनाबिलियाव गोजोनथाव जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै दैदेननाय रोंग'थिया गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव मान मोननायनि जाथावना थायो। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव गोसो गुदुं जागोन। गोदान बिबानफोरा थुलुंगा होगोन। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सानजौफु जानायनि उनाव मोजां खौरां मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसारगोन। गोसोआरि गोहोआ सोलिबाय थागोन। मोनाबिलियाव रंजा खुसि जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 55 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै खामानिफोराव जाफुंसार जानाया गोसोजों फैगोन।
रांखान्थियारि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि सानथांखिया खामानि थिलियाव जाफुंगोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान गियाना मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा नोजोर होगोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सानजौफुनि उनाव रिलिफ मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। मोनसे गोदान दिथा रोखा जागोन। गोसोआरि समानथाय थागोन। मोनाबिलिया गोजोनथाव जागोन। साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 36 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। तुला राशि। दिनै समानथि साननाया मुलाम्फा जागोन। सोमोन्दोआव गोरोबलायनाया लाखिगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दो थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव दावगानाय जागोन। सानजौफु समाव मोजां खौरां फैनो हागौ। नखराव गोजोन थागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। गोसोआ रोखा जागोन। नोंथाङा मोनसे गोदान बेसाद मोननो हागौ। मोनाबिलियाव सिरि जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 62 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै साहसगोनां सानस्रिया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव दावगानायखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननाय मोनगोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोदान बिबानफोरा गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। लोगोफोरा थुलुंगा होगोन। आद्रा थानाय खामानिया सिगांथिं थांगोन। सानजौफु समाव गोजोननाय मोनगोन। गोदान बिथांखिया जाफुंगोन। गोसोआरि गोहोआ थाबाय थागोन। मोनाबिलिया गाहाम जागोन। गोसोआ दिदोम थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखराव गोजोनथाव थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। सानजौफु जानायनि उनाव गोजोननाय मोनगोन। मोनसे गोदान लामा मोनगोन। गोसोआ खुसि जागोन। गोसोआरि समानथाया मोजां जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 48 आरो खाफालगोनां गाबा जादों केसर गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव दिदोमै दावगानाय जागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। नखरनि फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। गोजौ थाखोनि दिथा होनाया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। सानजौफुनि उनाव मोनसे गोदान खाबु ओंखारगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। गोसोआरि रोखाथिया थागोन। मोनाबिलि समाव गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिदोम थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। सोरजिलु नाजानायाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि खाबुफोरा नुजाथिगोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया थुलुंगा होगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। सानजौफु समाव मोजां खौरां फैनो हागौ। मोनसे गोदान सिनायथिया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि रोखाथिया थागोन। गुसुं दावबायनाया जाथावना। गोसोआ गोरों मोनदांगोन। मोनाबिलिया रंजाथाव जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 39 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआरि गोहोआ बांगोन। नखरनिफ्राय गोसोआरि मदद मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननायखौ नुनो मोनगोन।
खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोदान बिथांखिनि सायाव फोथायनाया बांगोन। लोगोफोरजों मोजां रायज्लायनाय जागोन। सानजौफु समाव मोजां नेरसोन फैगोन। फिसा फिसा जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। गोसोआ समानथि थागोन। दावबायनाया जाथावना दं। मोनाबिलियाव गोजोन जागोन। गोसोआ गोजोन मोनगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।